बेदरफोर दाउ एवबाय जोंहा साया जाबाय आंना लोगोफोर साहा फुदुंनाया लोगोफोर साहा लोंसै आंहा नै लुनानै लाबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर जोंना मैया नै साल खुन्था गायगासिनो अयफिंखौ नै अयफिं बानायदों गुमैया दिनैसो नै साहा लोंदों जोंहा साल खुन्था गायगासिनो आरो लोगोफोर नोखौथ' दाख्लै खनखांदों ओमफ्रायो बानायनो सोलाबाखैमोन आरो नै दिनैसो साल खुन्था गायदों जोंना जि दाग्राया गायगासिनो गुमैया फैयाखै ओइथिं माखासे लोंदों साहा जाखो मोजां जोरै लोंदों आरो गुमैया लोंखांबाय नो खनखांनाय गोबावसै आरो ओमफ्राय गायनोनो सोलाबाखै आरो ओंखायनो दानो मोनाखै नै दिनैसो गायदों जाबाय दा गायगासिनो आरो मा मेंलायबाय सावगासिनो लोगो थिंजाय माखासे लांदों नै मालाय गुमैया गोसो होनानै गासोगासिनो गायखांजोब्बाय आरो नै दा गासोदोंसो गोरा गोरा गासोखाबाय दा नङाबा मावगोन नै गोसो होनानै गायदाय दिनैसो सोलाबनायखाय गोसो होनानै गायगासिनो दैज्लां दिन नालाय बान्दोनि खामानि जाबाय थादों आरो दासान्दि रायजोनि खामानि बान्दोनि खामानि गायनोनो सोलाबथाराखैमोन आरो दिनैसो गायनो सोलाबदों आरो सानफ्रामबो बान्दो इदि जाबाय थायो नालाय दैज्लां दिनखायनो गायखांजोब्बाय दोसोगासिनो मा हाखौ लाखो मा हाजों गेलेनो नाङा लोक्षि नै बिफाया साल खुन्था गायग्रा फिसालाया माबा हाजोंसो गेलेफैबाय लोगोफोर अमा आदार लगायबाय आंहा नै मोनाबिलिनि डिउटि आरो नै मोनानि आदार होना दं अमा आदार लोगोफोर आंना मोनाबिलिनि डिउटिया सुरु नै अमा आदार होनोसै आरो बेलासिनि मोनाबिलिनि अमा आदार बोथिथाम होयो नालाय लोगोफोर फुङाव खेबसे सानजौफुआव खेबसे ओमफ्राय नै मोनाबिलिनि इयो बेलासिनि ना देराबो मुवाबो जानोल' ना मासेनो होखांबाय ओमफ्राय नै बैहाथ' प्रेगनेन्टसो बेनो हैनोसैलाय नै माधुरिनो र' जाम्बि र' नै एबार नै बेनो बेहा प्रेगनेन्ट 3 मान्थ प्रेगनेन्ट जाबाय आरो बेहा डिउटिया मोनसे जोबलायबाय आंना लोगोफोर आंना भिडिअआ बिदिनोसै बुरला जारलासोहाय नायनो बायाबा नायदोलाय लोगोफोर बिदिनो अमा आदार होनाय ओंखाम ओंख्रि संनायसै आरो लोगोफोर गथ' गोनां मानसिफ्रालाय मा दिन्थिनो आरो लोगोफोर मा बेनोसै संनाय खावनाय अमा आदार होनाय अमा आदार रुनाय दा डिउटि मोनसे जोबथ'बाय आरो नै होखांलायबाय आरो नै
जोख्लिसो अमाया बोखांजोब्बाय लोगोफोर आंना ओंख्रि मोनसे जोबथ'लायबाय आब'ना एबार मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आङो लोगोफोर नै आंहा दानि ओंखाम ओंख्रि संनोसैलै आरो लोगोफोर दालि जहल ओमफ्राय दाउ फ्राय संसिगोन आङो दिनै नै मैगं थाइगं रेडि सुनानै लाखाबाय आरो नै दालिखौ सुखांबाय आङो आंना दा दालिया गोदौबाय लोगोफोर आङो थाव सेरनानै हरनोसै मस्लाफोर दालि जला जाबाय आंना सनाफोर दालि जला जाबाय आंना दाउ एवबाय जोंहा संबाय जोंना आलु दाउआ मोनहांहां जाबाय भाजासिगोन दिनै फ्राय एवनोसै लोगोफोर आंना दाउ फ्राया मोनबाय